Hello everyone, welcome to the new blog. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे ब्लगाव बरायबाय। नैबे समायना फारौखौ लानानै आं बराय हरबाय आरो ओमफ्राय दायो नै हरनिफ्राय आङो ब्लगखौ स्टार्ट खालामनाय बायदि जाबाय। मानो होनबा दिनै हराव जोङो बे फारौआ बिरलांसिगौमोन नालाय जेन थेनसो हमना लाखिनो हादों ओंखायनो आइदा आंदो जाहा सानैदों जानोसै आरो बे फारौखौ दिनै रावबोथ' गैखायानो बेखायनो सानैदों जानोसै जि समायना जानो अनलायलायोना लोगोफोर। ओमफ्राय दायो नै गुड मर्निं एभ्रिवान वान्स एगेन नै दायो फुङाव नै बाथौ खाथियाव थानाय जिखिनि बिलाइ गोरानफोर दोङोमोन बेखिनिखौ आङो सिबस्रांना सावस्रांना होबाय आरो फुङाव सावाबाथ' दा बेलासिबा हानाय नङाना बेखायनो। ओमफ्राय लोगोफोर नै जोंनिथिंथ' हाजो खर'आव दैनि बिराद आंखालखा नालाय ओमफ्राय दैया फुङाव खेबसेल' फैयो बेखायनो नै बेबायदि जमायना लाखियाबा उपाय गैया। ओमफ्राय जि दौ बेबायदि सेन्टेक्स बाल्थिं लाखिखायाबा जाया आरोना ओंखायनो जि खामानि लस जायो बे दैखौ लाखिनायावनो मिथिबायना लोगोफोर। बिदिनोसै माथो खालामनो आरो हाजो खर'आव संसार जानाय। दायो नै जाहा न'नि हांसोफोरा बेखिनियानोल'सै आरो माबा आरो दंबावो मानो दाखालि मासे जाबाय दा बेखिनिया दङ आरो ओमफ्राय मोजां नुसोनानै आङो आंनि ब्लगाव बिसोरखौबो दिखांबाय आरो बेस्ट लाखिना हांसोफ्राबो मालाय दानिया। हेल' एभ्रिवान वेलकाम टु दा निउ ब्लग। खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे ब्लगाव बरायबावहरबाय। ओमफ्राय नै दिनै इन्दि दंफां गोजाथिं आङो ब्लगखौ स्टार्ट खालामदों आरो ओमफ्राय दिनै सानसेनि ब्लगाव मा देखायनो हायो देखायलांसै नायलांदोलाय लोगोफोर। ओमफ्राय आं मोनसे बुस्थु देखायग्रोनो र' बेयो इन्दि बिफां आरो ओमफ्राय नैलाय बिलाइफोराखौ जाजोब्बाय जाहा एम्फौआनो बेयाव माने थाफायदो नै नुदोंना लोगोफोर नैलाय बेयावबो आरो बिथिंबो दंमोन र' मायाव मा मोनसेयाव थांखोमोनथाय मायाव थांजोबखोबा नै बिथिंबो दङमोन नै ओमफ्राय आरो बेयावबो दोङो नै बिनियाथ' देरजोबस्राबाय आरो जाहानिया इन्दिया मायाव बासा लादो माने इ सिखिरिया बिरलांनानै बिदिनो दैजोबियावनो बिरलांनानै बिसोरो इयाव दैखायदो आरो होमबा लोगोफोर मा देखायनो नायलांदो। आयै मा खालामनो नोंनिया फिसालाबा गाबजोब्बाय नों लायनो नै बेबो गाबदो मेरायजोबना लाबाय इया ओइ मैया फाहामबाय बेखौ बगेनभिलिया नै बिराद मोजां जाना दोङो दानफायनांसिगोनसो बेखौ दानफायजोबनोसै। मानो दानफायनो होनबा नैयाव मेर दुंसिगोन नालाय बैसागुनि बेखायनो नैबेखौबो दानसिगोन उपाय गैया दाननांसिगोन। बेयाव मेर गोदान दुंसिगोन बाथौआव सिजौखौबो सोलायसिगोन नालाय बेखायनो दानजोबसिगोन आरो बेफोरखौ स्र' खालामजोबसिगोन। एम्फौनि बिलाइ खालायबाय जोंहा ओंखाम जाखांनानै फाय बिलाइ सरनैखौ कोने केमेराया मा जादों बेलाय देखाना होसिगोन लोगोफोर दायो नै ओंखाम जाखांनानै दा दोङो आरो जोंहा एम्फौ लाथा फिसिदों नालाय नोंथांमोना नुखाबाय थाखादों आं देखायबाय थाखायो बिलाइ खानाय मानाय ओमफ्राय आइया बिलाइ खाना फैदो जोंहा न'आवनो आमदानि दंखायो ओमफ्राय आङो सरनोसै आरो नै आइया बेयाव खाना दोनफैबाय ओमफ्राय आङो बिलाइखौ खानानै एम्फौनो हैनोसै। देरहांबायानो गोमोन फैसिगोन सोरनो नांगौ कमेन्ट खालामदो बायनो हागोन फुवा 100 रुपिसाव। बोथोरा बोरैबा बरिंथार दिनै दा जेनजा आं बिलाइखौ खाग्रोनोसै नै बेखिनि खाना फैबाय आं खानोसै दिरुंबो रेडि खालामना लाखाबाय। ओमफ्राय लोगोफोर नै दिनै जोंहा हाखौ सुदो आरो दायो जोंहानि हाया बेसेबांसो दोङो मा बेखिनिखौ सुबाय थादो बे खाथिनिनो आबौमोन गामिनि ओमफ्राय हाया सिगाङाव माने लामाफोरा बेबायदि पाका गुवार नङामोन नालाय ओमफ्राय दायोथ' लामा जाबाय लामायाव खावसे थांबाय आरो फ्रेंड्स এয়া ইমান এনেকুৱা এটা ৰোডত টানত যে মই এনেকৈ গাড়ী চলাই আছে কিহৰ কাৰণে জানা মায়ৰ কাৰণে আৰু এয়া মোক কি কিনিবা দিছে ইয়াতে আছে মনত আছে ব্ৰইলাৰ আৰু ইয়াতে কিবা এইটো এৰাপাত আৰু এইটো
itu road itu moy ses moy road kotak kola gor dilamok सान्दुं खामथाबजोब्बायलै एबार बिलाइ खाहैनानै हांख्रबलायनायनो ओंखाम संनोसै बा दाउ बेदर गोदानसै आं दहाय हा सुफायदोंमोन ना इसोरनो ओंखाम संनांगौ ओंखायनो नायलांबाय थादो लोगोफोर स' फ्रेन्ड्स माने न'नि बिलाइया थोस्लाबाखिसै आरो दहाय फुङाव खादोंमोन ना बियो थोस्लाबाखिसै ओमफ्राय बेखायनो सान्दुं गोसाबाबो आं खाहैबाय आरो फागुन बारनायनि बैसागो सफैहांनि बोथोर ओरैबायदि सान्दुं थिं थिं जोंनिथिं लोगोफोर नोंसोरनिथिं माबायदि ओमफ्राय नै आइसक्रिम फैनायखाय आं आइनो आइसक्रिम लाखिना होबाय ओमफ्राय आं जाया आरो ओरैनो एसे बायमान जाना नायदों आं आइनिखौनो बेबायदि मोनसे आइसक्रिम जाजोबना आंहा गोहो गैया बे आइनो बायना लाखिना होनायखौनो आं एसे जाना नायबाय आरो बेनोसै नै लोगोफोर आङो दाउ बयलार लायनाय बुंदोंमोन ना नै बियो 2 केजि बेसेबां 150 ग्रामनिमोन आरो ओमफ्राय दायो बेखौ आङो दैयाव सोमनानै लाबाय ओमफ्राय गांखौ फुनोसै फुनानै सावनोसै आरो नामावल'सो दाउ मासे सावनोसै होननाय लानाय बायदि जाबायलै लोगोफोर आङो माने इमान गोलोर बे 2 केजि 150 ग्राम दाउआनो ओमफ्राय आङो सावनोनो हायासै बेनिखायनो आइखौ सावना होबाय आङो आइया सावना होबाय ओमफ्राय आं दाननिसैसो दायो दाननायफोरखौथ' आं देखायनो हाला जोंहा केमेरामेनबो गैया नालाय बेखायनो ओमफ्राय आङो दानग्रोना लानोसै लोगोफोर नै बिथो गासैखौबो रेडि खालामजोबना लाबाय आङो बाहेरायावनो स्रां स्रां दाननोसै होननानै ओमफ्राय आइया सावखांनानै होफैबाय मालाय सावना रेडि खालामना होबाय आं दाननोसैल'सो आरो होनबा लोगोफोर नायलांबाय थादो दे नै लोगोफोर आंनि दाननाय दाउ बेदर आरो बेबायदिनो ओंख्रि दालि जहल पापर आसार बिदिनो सिम्पोलै भाजाफोरजोंनो सिम्पोलै ओंखामा रेडि जाबाय आरो होनोसै दा आबौमोननो दहाय बेलासिसो फिसा फिसामोन दानो देरजोबना थाबाय आयै एम्फौआनो लांदां जाजोबना थाबाय मा आदारखौ होबावगोन नोङो बिलाइयानो गैला देरजोबना थाखाबाय नै गोलाव गोलावनो आयु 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 बिलाइयानो थोस्लाबलायाबालाय मारै जागोनलै लोगोफोर सोर सोर हरनि 10ता मानि अमानो आदार होयो नै मालाय बिसोयो 10ता मानि आदार अमानो मालायफोरा उन्दुजोब्बाय उन्दुआ आं दिनै अमादोनो थासिगोन अमाफोराबो देरा ओमफ्राय 10ता मानि आदार मोनजानानैबाबो जोंनो उन्दुलायाखै इसोरनो आदार जाहोनानै एम्फौनो जाहोलाय अमानो जाहोलाय नैबेनोलाय गामलाया उन्दुनो मोनाखै दाबो दे आंनो फैयाखै सानदों लाबदो सानाखै सानदों एम्फौआथ' एम्फौफोर नों बिलाइ होआखै खाना हो 10ता जालायलांबाय होनबाबो आदार मोनजादो मालाय गाव जानानै उन्दुसिगोन नालाय ओमफ्राय अमाफोरखौबो जाहोनानै उन्दुसिगोन आरो रावबो 10तायाव आदार होआ दांलै मानसिफोरखौ बेलासिनो होनायसो खोनायो आङो मानसिफोरा 4ता जास्लाब माने अमानो आदार होनांगो होननानै हारला जानाय खोनासोयोना बिदि हरमानि आदार होनाय खोनाफेरथाराखै आं होयोलै आंहा जानानै मानो उन्दुनो बेलेगा होआना फोरानना दोन आं फोरानथारा होगोन नैलाय इबो सासे ओइलाय बिलाइयानो दाबो देरा